Này đi, à đây. À đây ni nam của má hơn mình lại. Thô ra. Để. Anh em video đâu lúc cái nâng thăm có boy có bơ vô đây lại bay này về cái đoạn video là bây giờ cứ bổ ra vậy mình. Jadi này cái đoạn video nó sẽ nói nè. Bây giờ đã này khani dương phụ của mà bây giờ phải thăng này cái đó. Sẽ ứng khi ra này mình cũng thấy cũng lại này cái đó. Đã jadi này video mua ra cái này sẽ interest kalam ni rồi. नोंथांमोनहा नायलांबाय था गोबावजों फैनाय भिडिअ इन्टारेस्ट जानो हागौ जाय नायो नोंथांमोनहा अननानै फुल नायबानो जाबाय औ चलो फोरजों दा नै बाजार सफैबाय ओरै नायहरलाय ओइ बिराद गरमाव नै ओरैबायदि गरम ना थैबायलै गोलोमदों गखाजोब्बाय एसे बाजारखौ नायदो देखो YouTube आव नुसिगोन नोंसोरखौ मा लानो नागिरदों गिहि हा या रायलायबावा एसे बेनाव फुजानि माबानि गासिबो मोनजोबो नै मैगं फानग्राफ्रा फाथो मा मोनो बायग्राफ्रा नै दा साहासो लोंगासिनो मैगं फायखारिया मालाय मैखुन दङ नै मैखुना बेसेबां 50 थाखा आरो ओथिंलाय सबायालाय 50 थाखा फवा दिनै मा सिरि हो कास्टमार गैया आयै मानसिफ्रानो गैया नै खम बिराद खम ओमफ्राय नैबेलाय फोरलाफ्रालाय बेसेबां 30 थाखा केजि आरो नैबे मा थासुमोनलाय सुजि 60 थाखा बा एथ' दाम ओमफ्राय बैला बे बलफ्रालाय 40 थाखा खोनायालै मोजाङै मिथिलाय मा होनो खोनाया जानांगौ नैबे 50 थाखानो रायजोफोर थांफुना माबा हास'ग्राया जा मोजांखा थांफु लालायबाय होनदों नामा आयौ डेन्जार नुखायो आसलखौ डेन्जार नुखायो ओमफ्राय नैबे बिफाङा बेसेबांबा गिदिर आरोना आयौ गोलैनोसै जोंना बिथा जुलाफि लानो नागिरदों जुलाफि फोरजों दामानि ना बाजाराव फैलायबाय आरोना नै बिथांनाव ना लानोसै ना मा खबर ब्रा माल फवासे दामानो बाराथारब्रा बेसेबां होनदोंमोनलाय 60 थाखा फवा मासे थिखोबावदो लास्टनि गरमनि फ्रि देब्रा मासेखौनो बारा होनो नागिरा आसलब्रा 60 थाखानि लाना बायनाय उफाय गैया लकेल नाजों समान फांखा जाफैबाय नै दसे ओरै नै दखानारफ्रा एसे देखायबाय सिनि लांफैदां सिनि भिडिअ एसे देखायबाय ओमफ्राय नै संख्रि लाबाय आरो मा नांगौ मोनजोबखायो दा ना गासिबो मोनजोबो जानांगौ गरमनि फांखा दङ अफार फांखा मोनमारो नोंनाव औ ए फांखा थोरसि लथा जानांगौ औ मोजां दे बेनाव लांफैबानो जाबाय माबा बुस्थुफोर नांगौबा आरोना नै आं नोंखौ अमृत स्टर नै बेखौ नै केमेरा खेबनो लानो नंदोंमोन आं गैया उफाय गैया लोगोफोर आं नै दे आदैनि नामखौ मा होनोमोनलाय थौरा आच्छा औ दे माने भिडिअ खालामबाय नालाय माने फेसबुकआवहाय बिराद डिमान्ड फैदोंमोन आं बे शर्ट्स भिडिअ खालामना हगारदोंमोन ना ओंखायनो एसे भिडिअ बानायबाय आरो आं ओरैनो 20 थाखानि बिस्कुट होबाय औ दे मालाबा होबावगोन दे औ दे थांबाय आं बिनि फुल भिडिअ लाबोनो होनबाय थादोंमोन ना फुल भिडिअखौनो लाबोनो हाया माने मानो होनब्ला टाइमाबो थोआ नालाय ओंखायनो ओमफ्राय मानसिया बर'आनो जाहैबाय ओमफ्राय मालाबा र' टाइम मोनोब्ला फुल भिडिअ लाबोगोन खोनाबाय नोंसोर
औ माने एसे प्रब्लेम जायो हारसिङै भिडिअ बानायनो लोगोफोर आं बे आदै थब्राजों माने भिडिअखौहाय मोजां लानो नंदोंमोन ओमफ्राय टाइम हास्लाबा टाइमानो समानो मिलाया मैगं थाइगं लाबायना ओंख्रि संनांगौ मानांगौ ओंखायनो थाब फैनाय जाबाय आरो मालाबा टाइम मोनोब्ला मोजाङै बानायफिनगोन दा बे बाजार दिनबो जाबाय नालाय मानसिफोर होंगो दोंगो उसुबिदा जायो आरोना ओमफ्राय माखासे मानसिफोरा माने नायनो बायो सुखुवा भिडिअ बानायनायखौ बिरादखा ओंखायनो दा बे आंजों दा थाफानाय लोगोआ बेखौ लानोसै सानैजों मोजां भिडिअ बानायनोसै मालाबा माने आं बेनो 20 थाखानि ओरैनो जाग्राल' हरनो हाबाय आंनावबो जेबो गैया खामायनो हाया इउटुबनिफ्राय फैसा मोनबाथ' मोनबाय थाबाथ' आं बेनो फुरा 1000 2000 खौनो होनो हायो दा नोंथांमोना सापर्ट खालाम अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ फुल नायना हो होमबानो माने वाच टाइमा बारा जायो नालाय होमबासो मानसिफोरनावहाय नुजाहैयो इमप्रेसना बारा जायो आरो इउटुबाव बेबायदि वाच टाइमजोंसो हिसाब नालाय माने भिडिअखौ फुल नायाब्लाथाय माने भिडिअआ डाउन जायो आरो इमप्रेसना खम जायो